जन कार्जिखौ सोरबा बुदोंनो सोरबा एक्सिडेन्ट जादोंनो बे बुस्थुखौ बुंनानै बहुत भाइरेल खालामगासिनो दा खिन्थु खोथाया जाहैबाय बे जाबाय इउपिपिएल नि फाव तारमाने बिसोरो कुनु माबाजों मा होनो बेखौ पलिटिकेलजों बा माबा मोनसे रायजोजों लानानै मा खालामनो मा खालामा मारै भट आदाय खालामनो बर'निनो शर्ट मुभि कमेडियान भिडिअ बानायबाय थानाय शर्ट फिल्म बानायबाय थानाय अबुल नार्जारी गासिबो सिनायखायो जानांगौ अबुल नार्जारीखौ अबुल नार्जारीनि मोनसे फेसबुकआव फट' भाइरेल जादों जे बिथाङा सासे सिख्लाखौ लानानै उदालगुरिथिं खारखोमानानै दोङोनो नाम्बार साम्बार हरलायलायदों बे मानसिखौ नुयोब्ला हमनानै दोन होननानै आंनो सासे ब्रादारा शेयार खालामहरदों नोङो अबुल नार्जारीनि नैबे भिडिअखौ होना हो मानो होनबा गोमाना दोङो जानिनो माबा जायो होनना बुंदों आरोना बे सिख्लानि थाखाय माने भिडिअखौ बानायनो होदों दा सोरमोन बे मानसिखौ सिनाय मोनला आङो दा बेसां सैथो आंबो बुंना मोनाखै माने आंनि सिगाङाव बुंहरदों भिडिअखौ बानायनो थाखायसो बेनिखायसो बानायनाय जादों ओमफ्राय फेसबुकआवबो नुदों आं नुदोंमोन आं बानाया सानदोंमोन अब्लाबो हमनानै दोन होनलायना नाम्बार सेन्टार हरदों दा बेसां सैथो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय सोरबा अबुल नार्जारीनि गामिनिब्ला बिथांमोना खारखोमानो होननानै बुंबाय दोङो मानसिफोरा सेंग्रा सिख्लासो सानैबो आंनि बायदिब्ला न'खरफोराव राजि दोंबायबायोबा खारखोमानो लागा जेबो खोथायानो गैयामोन सानैजों हाबा जालायबानो जायो दा मानि थाखायबा खारखोमानाय रिजोना जाहैबाय न'फोराव एक्सेप्ट गैया खोमा बा सेंग्रानिथिं बा हिन्जावसानिथिं एक्सेप्ट गैया खोमा गनायलाया खोमा बेनिखायनो बिथांमोना खारखोमादो जाहैबाय दा आं डाइरेक्टलि बुङाखै दे नैबे भिडिअ नंगौ होननानै दा शेयार खालामनो थिननायखायसो खालामदों आरो बेसेबां सैथो बेखौ आं दानो बुंथ'नो हाया शेयार खालामनो थिननायलाय खालामनाय जादों मोननै आपडेटनि सायाव भिडिअखौ लानानै फैदों दा फार्स्टआवनो आं बुंखाबाय बे अबुल नार्जारीनिया आं जेबो बुंनांगौ खोथा गैला ओमफ्राय मोनसे आपडेटआ जाहैबाय जोंहा जहन कार्जि ब्रादारनि दा बेखौबो आं होनो सानदों जहन कार्जिनिया जाहैबाय लोगोफोर मोनसे फेसबुक बिनाबो भाइरेल जादों फट' मोनसे माने मोखाङाव दागो गोनां सोरबा बुदोंनो जहन कार्जिखौ बा माबा एक्सिडेन्ट जादोंनो होननानै सासे मानसिया फेसबुकनि गेजेरजों मा खालामदों बेखौ फट'खौ शेयार खालामहरदों आरोना दा बे फट'खौ लानानै बिथां जहन कार्जिया फिन क्लियारिफिकेसन भिडिअ होबाय नोंथांमोना नायनानै ला बे फेक फट'सोनो बे सिगांनि फट'सो बे मुभिफोरनि माबा मोनसे शुट खालामनायाव मेकआप खालामनायसोमोन बे फट'आ बेखौनो बुदों माबा एक्सिडेन्ट जादों बेफोरबायदि सोरबा इउपिपिएलनि ना माबानिनो नोंथांमोना नायग्रोना लाबा बुजि मोनगोन दा गिबियाव नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय अब्ला बे भिडिअखौ जों नायग्रोना लानोसै बिथां जहन कार्जिया मा बुंखो दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो ओमफ्राय भिडिअखौ बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदो कमेन्ट खालामनानै नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय दे एसे दा नायग्रोना लानोसै जों फैदो खुलुमबाय बयखौबो थारमाने आङो दिनै माबायाव फैनाया भिडिअ लाबोनाया जाहैबाय बेनो जे जितु जोंनि दा सोलिबाय थानाय जितु ससियेल मिडियायाव जे जन कार्जिखौ सोरबा बुदोंनो सोरबा एक्सिडेन्ट जादोंनो बे बुस्थुखौ बुंनानै बहुत भाइरेल खालामगासिनो दा खिन्थु खोथाया जाहैबाय बे जाबाय इउपिपिएल नि फाव तारमाने बिसोरो कुनु माबाजों मा होनो बेखौ पलिटिकेलजों बा माबा मोनसे रायजोजों लानानै मा खालामनो मा खालामा मारै भट आदाय खालामनो दा बे बुस्थुखौ लानानै पार्सनेल एटाक खालामदों आरो जे बुस्थुआ नंखाय आरो नोंसोर नायनो हागोन आंखौ आं बुजादों ना आङो सोरजोंबा बेवहाय एक्सिडेन्ट जादों ना मादों नोंसोर नायनो हागोन खिन्थु आइ एम अके दा बिसोरो जाहैबाय कुनु माने खामानि गैला जेबो गैला बिसोर गासिबो जितु खालामदों इउपिपिएल नि पेजआव दा बेफोर बुस्थुखौ रायजोफ्रा जोंनि जेसेबां सापर्टार दङ बेखौ लानानै जेबो नोंसोर जिंगासिनो नाङा आरो सोर बुजादों मादों होनदों बे बुग्राया आंखौ फै दम दङबा खाथियाव फै दम दङबा बिदि ससियेल मिडियायाव सोरखौबा माबा मोनसे खालामनाय मानाय बे बुस्थुखौ नोंसोर इगनर खालाम मिथिबायना दम दङबा जन कार्जिनि खाथियाव फै आरो बुफै आंखौ दम दङबा हायोबा दम दङबा बुफै आङो थिगैनो दं जोंनि जेसेबांनि सापर्टार दङ जोंनि जेसेबां जोंनि आंगो लोगो दङ दा नोंसोरो जेसेबां बेखौ ससियेल मिडियायाव माबा खालामदों भाइरेल खालामदों गासिबो नंखाय गोजा बेखौ जेबो बिसास दा खालाम बिसोरनाव जाहैबाय भट आदाय खालामनो थाखाय जेबो गैला जेबो एजेन्डा गैला ओंखायनो पार्सनेल हाबै जानला मानला माबा खालामगासिनो पार्सनेल एटाक खालामगासिनो खिन्थु बेखौ सिन्था खालामनाङा आइ एम अके जन कार्जिया थिगैनो दं आइ एम अके आरो आंखौ रावबो दांनो हाया बे सैथो खोथा दा ओंखायनो नोंसोर जेबो गोसोआव जेबो साननाङा
जे माने जन फारजों ओरैबायदि जादोंनो नोंसोर आंखौ नायनो हागोन आं सोरजोंबा बुजादों ना एक्सिडेन्ट जादों दा बेनो आरो जायखिया गोसोआव जेबो माबा साननो नाङा नोंसोरो जे माने ओरैबायदि जादोंनो सोरनिखौबा खोनानानै बेबायदि माबा खालामदों खिन्थु जोंनि जेसेबां सापर्टार दङ जाय मानसिफ्रा मेगन सानानै बेबायदि खालामदों शेयार खालामना होजोब आरो लाजि फोनांनांगौ बिसोर मानसिफोरखौ दानो शेयार खालामजोब बे भिडिअखौ बिसोरखौ लाजि फोनांनांगौ जे बिसोरो पलिटिकेल एजेन्डा लानानै जेबो खालामनो हाला ओंखायनो पार्सनेल एटाक खालामगासिनो बिसोरो बेनो शेयार खालामना होजोब दानो गासिबो शेयार खालामना होजोब थेंक इउ गोजोननाय थाबाय अके लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा आंहा बुंनांगौ बेयाव जेबो खोथा गैला जन गाज्रि ब्रादारा बुंबाय दा बेफोरखौ लानानै सोरबा मोजां गाज्रिखौ लानानै बेफोरबायदि फट' जानला मोनला होनो नाङामोन जन गाज्रि ब्रादारा बुंखाबाय माने सोरबा बियो फेक्सोनो आरोना बे मोनसे फट'आ जाहैबाय बे जेबो बुनायनिबो नङा जेबो एक्सिडेन्ट जानायनिबो नङा बे फट'खौ जों सिगांनिफ्रायनो नुनाय जन गाज्रि ब्रादारा बुंखाबाय माने मोगा मोगि बेफोरबायदि बुंनो हायानो सोरबा हाबसो खामानिखौ मावो एगेन्स्टबो थायो नालाय सोरबा सोरबिना मानसिजों मानसि मेगन सालायनाय मेगन गोसा बेफोरबायदि थालायो एक्सुवेलि मानसिफोरा मानो बेफोरबायदि मेगन गोसा जालायो आरोना जायसो मावदों बिसोर मिन्थिदों मानसिया मावना जानायखौबो मेगन दिरो माबा जानायखौबो मेगन दिरो बेफोरबायदि मोनसे माबा फैयो आरोना दा बेखिनिसै आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया बांद्राय बुंबा गाज्रि मोनगोन दा अबुल नार्जारिखौ आं 100% बेफोरबायदि होनना बुङाखै दा खारबाय बायदोबा आरो बिथांखौ सोरबा फेकफोर खालामनोबो हागौ फेक फट'बो जानो हागौ सोरबा मेगन दिरनानै सेयार खालामनोबो जानो हागौ दा नोंथाङा अबुल नार्जारिया एसे जुदि बेफोरबायदि माबायाव गैयाबा आंनि कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना दा नंगौबाथ' नंगौ दा खारखामाना हाबा बे जेबो गोरोन्थिबो जाया मानो होनबा सेंग्रा सिख्लासो हाबा जानाय नङा गथ' गथाय गोनां नङा न'खरथि एक्सेप्ट गैयाब्ला बिथांमोना मोजां मोनलायदोंबालाय हाबाखौनो जानानै लानो हायो बेफोरबायदि आरोना दा मा बुंबावनो सेंग्रा सिख्लानि लाइफआलाय बिदिनोखा आरोना दा आंहाबो जेबो रावखौबो रायनांगौ खोथा गैया गोरोन्थि बुंनांगौ खोथा गैया आंनि भिडिअआ बेखिनिसै आपडेट होगोन नालाय जोंना आपडेटआ बेनोसै आरोना दा जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बे फिसा सर्ट आपडेटखौ होनाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय अके आरो आंखौ रावबो दांनो हाया बे सैथो खोथा दा ओंखायनो नोंसोर जेबो गोसोआव जेबो साननो नाङा जे माने जन फारजों ओरैबायदि जादोंनो नोंसोर आंखौ नायनो हागोन आं सोरजोंबा बुजादों ना एक्सिडेन्ट जादों दा बेनो आरो जायखिया गोसोआव जेबो माबा साननो नाङा नोंसोरो जे माने ओरैबायदि जादोंनो सोरनिखौबा खोनानानै बेबायदि माबा खालामदों खिन्थु जोंनि जेसेबां सापर्टार दङ जाय मानसिफ्रा मेगन सानानै बेबायदि खालामदों शेयार खालामना होजोब आरो लाजि फोनांनांगौ बिसोर मानसिफोरखौ दानो शेयार खालामजोब बे भिडिअखौ बिसोरखौ लाजि फोनांनांगौ जे बिसोरो पलिटिकेल एजेन्डा लानानै जेबो खालामनो हाला ओंखायनो पार्सनेल एटाक खालामगासिनो बिसोरो बेनो शेयार खालामना होजोब दानो गासिबो शेयार खालामना होजोब थेंक इउ गोजोननाय थाबाय